आफादगिरि मानगोनां सुबिराम बसुमतारी बिथां सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। साबायखर थाबाय। गोथार सानाव बाहागो लाबोनो हानाय बेलगुरि गामिनि साहा खोलाहा पुबकिनाला गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे बान्जाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि मावफुं आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि नैबे गोथार सानाव जोंखौ साबसिन हामसिन समायना खालामहोनाय मानगोनां गोथारै नोंथांमोन आरो लोगोसे बावैसो जोंनि गाहाय दरखं बेखेवना होलांनाय मानिजाथाव कालिंदुवार समस्तिनि MCLA मानगोनां दिलीप कुमार बर' सार बिथां आरो लोगोसे दिनैनि नैबे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव मेहेरगोनां खालामनाय फरायसा फरायसुलि अनजालु अनजालि आरो रायजो राजा नोंथांमोन बयबो मिथिगौ दा दिनैनि जिहेतु 70थि बर' थुनलाइ जोनोम सान बे सानजों जों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो नैबे बेलगुरि गुदि फरायसालि लांगोनायाव जोङो सानसेनि हाबाफारि जों खुंनो आखायाव लादों आरो बेयाव जोङो मिथिगौ जे 1952 एबा 1950 मायथाइनि 16 नभेम्बर बे 16 नभेम्बरा क'क्राझार जिल्लानि बासुगाव गामियाव जोनोम मोनदोंमोन आरो बेनिनो मेन आफादगिरि महरै जोंहा जयभद्र हाइजेल आरो नेहाथारि महरै सनाराम पारसेन बिथांमोनामोन नाथाय बे 1950 मायथाइनि जोङो बाहायनो हानाय जादों दायो जोङो एसेबां जोङो जोंनि राव थुनलाइ हारिमुवा जौगासेयावबो नाथाय जोंनि बे गुदि फरायसालियानो जाथों गेजेर फरायसालियानो जाथों गोजौ फरायसालियानो जाथों नाथाय जोंनि फरायसानि जिखिनि फरायनाय अनजिमा बे अनजिमाया हयथ' एसे खम जालांनो हमदों मानो होनोब्ला माखासे बेवहाय एसे सरकारनिबो एसे फैसानिबो थानो हागौ जेरैहाय जाय मिडियामफोराव जाखिनि फोरोंगिरि थिसननांगौ हयथ' जोंनि मिडियाम बर' मिडियाम फरायसालिफोराव गोबाङानो माने सासे एबा सानैल' दा बे बिथिङाव जुदि जों नायोब्ला जोंनि बर' राव फरायनाय फरायसाफोरा आरो जोंनि बिगोमा बिमा बिफा बिथांमोना हयथ' बेयाव एसे साननो गोनां जानानै फैयो जायखिजाया जों जुदि राव आरो थुनलाइखौ जों जुदि फोथांनो फेहेरनो आरो फुवाला जुदि जोङो फुवाला जुदि जों नांगौब्ला हयथ' जोंनि फरायसा बा जोंनि बिमा बिफाया गार्जेना जोंनि फरायसा फरायसुलि एबा गथ'फोरखौ माने मिडियामाव होनो नांगोन फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोङो टंला दख'रा बर' फरायसा आफादनि जाबायदि नोंथांमोनखौ लिंहरनाय बायदि नोंथांमोना फैनानै जोंनि फिरफिलाखौ बिरहोबाय गिबिथाराव नोंथांमोनखौ आङो साबायखर बावदों दिनै एबसु होनोब्ला दिनै 53 बोसोर बैसो आगान होबाय जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव दिनै रावनियावबो मोनसे सोंलु गैला जे दुलाराय बर' फरायसा आफादा मा खालामदों मा मावदों नाथाय जोङो दिनै बुजिनांगौदि जे दख'रा बर' फरायसा आफाद एबा सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादा मा एजेन्डा लानानै जे खामानि मावबाय थादों जोंनि रायजो राजानि गेजेराव दिनैबो एसे एनै सोंलु फैयो नाथाय दिनै 53 बोसोर बैसोआव आगान होनायावबो दिनै जोंनि गेजेराव जेबायदि जोंनि बर' समाजाव जेबायदि जौगानाय जे हाबाफारि बा जौगालु जिखिनि खामानि बा जोंनि लाइमोनफोरनि जिखिनि जौगानाय जानांगौमोन जों बेबायदि जौगानायखौ जों नुनो मोनाखै नाथाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दासिमहालागै जोंनि खामानि मावनाय थाद'आखै आरो जों खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन
अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थागोन। बै समनि दैदेनगिरि 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव जोनोम मोननायनिफ्राय दिनै 53 बोसोर जाय गिबि गायसनगिरि बानेश्वर ब्रह्म आरो कंकेश्वर नार्जारिनि दैदेननायाव जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होग्रोदोंमोन, बिथांमोननि दैदेननायनिफ्रायनो दिनै गोलाव बोसोर गोबां दैदेनगिरि फैबाय। बे दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो गोबाङा दिनै मुंख्लं जालांबाय आरो गोबाङा दिनै दङ। आरो बिथांमोननि मावनायनि बिहोमावनो दिनै खेबथाम बर' सुक्ति एकर्ड जानानै थांबाय। आरो बिनि गेजेरजोंनो खेबसेबाबो जोंनि गेजेराव गोजोना फैदों। आरो दिनैनि बे खेबसे खेबनै एकर्डनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि जि थामोनथा आरो रैखाथि बियो सिनायजादों बुहुमाव। आं बेखिनि नोंथांखौ खावलायनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो बर' हारिनि इनाय बा बर' हारिनि खैफोदनि जि खामानि समाव अरायसम आवाज होबोदों आरो आवाज होलांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरारि थान्दै ज'खंथाइ बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गथ'फोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय मानगोनां दैदेनगिरि, हाबाफारियाव बाहागो लानाय टंलागुरि बर' थुनलाइ आफाद, टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांमोन, गाहाय नेहाथारि बिथांमोन, गुबुन गुबुननि बिबानगिरि बिथांमोन, हाबाफारियाव बाहागो लानाय मोन्नैबो आफादनि मानगोनां बोसोनगिरि गेदेमा बिथांमोन, हाबाफारियाव बाहागो लानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मिजिंथिबावदों बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनैनि नैबे जि गोथार सान, बे गोथार सानखौ बयबो मान आरो सनमान खालामगोन। बेखौबो नैबे हाबाफारिनि गेजेरजोंनो आङो मिजिंथिनाय थाबाय। हाबाफारियाव बाहागो लाबावनो हादों माहारियारि मुंख्लंफोरनो बिबार बावजेनगिरि मानगोनां टंलागुरि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां बिथां। जोङो बयबो मिथिगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिनखौ आङो बेखौ लानानै गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै। नाथाय खम बैसोसिमाव बिथाङा जोंनि गेजेराव अबथिरायै जिउ जोबलांदों। खम समनि गेजेराव, खम बैसोनि गेजेराव हारिनि थाखाय बिथांनि जि अबदान, बे अबदानखौ जोङो बयबो खम बेसेब्लाबो जिहेथु मोनथिखायो। नाथाय मख'नांगोन बिथांखौ जोङो बड'फा बिमुं होनायनि जे गुबै थांखि, बे गुबै थांखिनि ओंथियानो जाबाय जे जोङो जिहेतु संग्रामनि गेजेरजों बर' हारिया थांनानै थानो गोनां जादों। आरो बे संग्रामखौ बिथाङा खना खना थानाय बर'फोरखौ बुथुमनानै खौसेनि मोन्थोरजों जि संग्राम खालामबाय। आरो बे संग्रामनि गेजेरजोंनो गमा